दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो बर'नि माहारियारि आफादफोर आरो जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय गासिबो राजखान्थियारि हान्जाफोरखौ लेंहरनानै दिनै सावरायदों। जोंहा बावहाय बुंनो थाङोबा मोननै मोनथामसोल' एजेन्डा बावहाय सावरायदों। मोनसेया जाहैबाय जोंनि बिटिआरनि सिङाव मोननै लकसभा समस्ति जानांगौ, मोनसे क'क्राझार, गुबुन मोनसे उदालगुरि। जों गासैबो राजनितिक आरो अराजनितिक हान्जाफोरा बयबो बे दाबिखौहाय जोङो सापर्ट खालामदों। लोगोसेयै जोंहा बिटिआरनि बायजोआव माखासे मैखोम बर' ओनसोलफोर दङ। बे मैखोम बर' ओनसोलफ्रा मोनफा मोनफा जोंनि बिधान सभानि बियाबफ्राव थानांगौ, जयैनो थानांगौ होननानै बेयाव सावरायदों। लोगोसेयै जोंहा बिटिआरनि सिङाव जिखिनि एसेमब्लि समस्तिफोर जादों, बेयाव माखासे मोनफा मोननै गामि बा बेबायदि भिसिडिसिफ्रा बबेबा मोनसे एसेमब्लि समस्तिजों थानो लुबैनाय माखासे दाबि दावाफोर बेयाव दङ। बेफोरखौ लानानै दिनै सावरायदों। जोबोद मोजां सावरायनाय जादों बेवहाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा साननैसोनि गेजेरावनो इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ लोगो हमगोन आरो बिथांमोना गावनि मेम'रेन्डामखौहाय साबमिट खालामगोन। आरो बे मेम'रेन्डामाव जों बयनिबो मदद दंखायो। जों बेवहाय बयबो सिगनेचार होदों। दानि बे बियाब दाफामफिननाय जे हाबाफारि, बेखौहाय गभर्नमेन्टआ खालामा, बेखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डियासो खालामो। इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया खालामबाय थानायखौ जोंनि जे अरिजिनेल दाबि दंमोन जे मोननै लकसभा समस्ति थानांगौ होननानै, बेखौ बिथांमोना खालामाखै। दा बेखौ खालामथारनांगौ होननानै जों नारसिनथारगोन। जिहेथु समाय दङ, 11 थारिख जुलाइसिम जोङो गासिबो जोंनि माबाखौ क्लेम्स एन्ड अबजेक्सनखौ होनांगौ। आरो जों खोनानायाव 20 आरो 21 थारिख जुलाइआव इलेक्सन कमिसन अफ इन्डिया हियारिंनि थाखाय फैगोन। होमबा जोङो बेखौ नारसिनथारगोन जेरैखि जाया। रायलायनायाथ' बे राजखान्थियाव थायो। राजखान्थियाव हयथ' मोनसे रुलिं हान्जा दङ, मोनसे अप'जिसन दङ। मोनसे हान्जाया गुबुन हान्जानि सायाव कनस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ खालामलायनो हायो। खालि बे अमा जानाय, जौ लोंनाय बेफोर जिनिसखौ बुंलायनाया बारा थिग नङा आरोखि।